दिनैनि जे मोनसे बड'लेण्ड मिडिया नेटवर्क बिनि जे नैथि गायसनथाय सान दिनैनि जे हाबाफारि बेखौ दिनैनि हाबाफारियाव जों बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। 2023 मायथाइनि 28 एप्रिल बेयाव जोनोम जानाय बेंटल हालामनि बड'लेण्ड मिडिया नेटवर्क बियो जोनोम जानानै दिनैहाय 2 बोसोर 2025नि 28 एप्रिल मास मोनफैबाय। बोसोरनैनि गेजेराव बिथांमोना गावसोरनि गोब्राब नाजानायजों जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो जेंना जेंगोनाखौ जोंनि गासै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गोथों जे फोरमायथि जोंनो नुथायफोरखौ नुहोगासिनो दङ। आङो बिनि थाखाय दिनैनि जे जोनोम गायसनथाय सान बेयाव आङो बिथांमोन साफ्रोम दैदेनगिरि मिडिया सालायगिरि बिथांमोनखौ आङो जोंनि बेंटल लख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आरो बे जे मिडिया नेटवर्क बड'लेण्ड मिडिया नेटवर्क बियो अरायबो जिउ गोलाव जाथों आरो गासैबो जोंनि जेंना जेंगोनाफोरखौ जों मोगथां महराव नुजाहोफैगोन बेखौ जोङो हास्थायनाय दङ। गासैबो खैफोद आफोदफोर फैनो हागौ, गासैखौबो सौसिलांनानै बे मिडियाखौ सालायलांगोन जोङो फोथायनाय दङ। आरो बिथांमोननि मिडियानि गेजेरजोंहाय जोंहा मोनसे गोबांथार जाथायफोरखौ जोङो मोनथिनो मोनगोन जोंनि ओनसोलनि बड'लेण्डनि आरो आसामनि भारतनि गासैबो जे जेंना जेंसिफोरखौ जोङो बिथांमोननि मिडियानि गेजेरजों नुनो मोनगोन। आरो दिनैनि गायसनथाय साननि गेजेरजों आङो खेबसेबाव आनान गसाइया बोर होथों बिथांमोननि जे मिडिया बेखौहाय अराय गोजोर लाखिबाय थाथों। आङो दिनैनि जे जोनोम सान बेयाव आंनि गोसो गोरबोनि हामलायथि रादाब आङो बेखौ बेयाव लाखिबाय। हामबायसै। नोंथांमोननि 2 बोसोराव नोंथांमोननि ओनसोलाव माबायदि हाबा मावो? जोंनि नुनायाव बिराद रंजाथाव बे बड'लेण्ड मिडिया नेटवर्कआ जोंनि बेंटल हालामाव बेंटल आनसलिक एबसुनि सिङाव बेबायदि मोगथां महर होनो जोङो माखासे जाथायफोर जोंनि गेजेराव सफैयो, जोङो बेखौहाय फोरमायनो जोंहा खाबु गैयामोन। नाथाय बड'लेण्ड मिडिया नेटवर्क जोनोम जानाय लोगो लोगो जोङो नांगौखिनिखौ लिंहरब्लानो माबा मोनसे जाथाय जाब्लानो जोङो फोरमायनो हानायनि सुबिदाखौ जोङो मोननो हाबाय। बिनि थाखायहाय साबायखर। गासै जोङो हास्थायदों इयुनावहाय बेबायदिनो रायजो राजानि मदद मोननायनि गेजेरजों बिथांमोना नोंथांमोननि साननाय हनाय गासैखौबो गोजौ फारसे लांनो हागोन जोङो फोथायनाय दङ। जेब्लायबो जै जाथों दिनैनि गोथार गायसनथाय जोनोम सानावहाय बड'लेण्ड मिडिया नेटवर्कनि गासै मेम्बारफोरखौ आङो खेबसेयाव हाजासे हामबाय होबावो दिनै सानाव। बयनिसिमबो गोजोननाय जासिबाय जोंनि बड'लेण्ड मिडिया नेटवर्क न'खरनिफ्राय नैथि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दा खौरां बिजों नायनो मोनग्रा साफ्रोमखौबो बरायबाय। जोंनि नैबे बिएमएन निउसआ 2023 मायथाइनि 28 एप्रिल खालि जोनोम जादोंमोन बेंटल हालामाव। दा फैयै फैयै 2 बोसोर आबुं जानायनि उनावहाय जोङो नुफैबाय जोंनि हार्डवर्क मावनायजों जों दिनैसिमाव बेसिमावहाय साक्सेस जानो हाबाय। जागायजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमाव जों माखासे जेंना जेंगोनाजों भुगिनांगौ गोनां जादोंमोन। बिदिनो माब्लाबा फोथाराव ओंखारनाय समाव जोङो माखासे बारजों अखाजों माब्लाबा नोङो माखासे जेंनाफोरजों मोगा मोगि जानानैब्लाबो जों दिनैसिमाव नैबे बोसोरखौ 2 बोसोरखौ फुरा खालामफैनो हाबाय। आरो आसा खालामदों जिखिनि जों इयुनाव आरो दिनैसिमाव माखासे रायजोनि गेजेराव थार खौरां फोसावनानै आरो माखासे जेंना जेंसिखौ सौसिनानै बिदिनो रायजोफोरनो जों मिथिहोनो हादों। आरो रायजो राजाफ्रा थारैनो जोंनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ मोननो हादों। आरो बिनि थ्रुयैनो जों समाजखौबो एसे गुस्लायहोनो हादों। बेफोर गासैबो जोंनि नाजानायजों आरो रायजो राजानि हेफाजाबजों आरो फैबाय थानाय समफोराव जोङो बिनिफ्राय साबसिन मावनो नाजालांबावगोन। बेबायदिनो दा जिखौ जोङो सोलोंदों आरो बिनि साबसिन मावबावनो हायो। आरो फैबाय थानाय समफोरावहाय रायजो राजाफोरा हयथ' जोंनो माखासे उसुबिदाफोर जायोब्ला जोंनो खबरफोर हरगोन आरो बिनि जिखिनि मावनो हायो जों बिनि सलुसनखौ नागिरनानै जों मावलांबाय थागोन। जोङो गासै जागायजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम जोङो गासै 7 दङ। 7 स्टाफनि गेजेराव जों 7बो बहुत एक्टिभै खामानि मावदों आरो जों राव फावसायनानै थायाखै।
जेंना जेंसि फैब्लाबो जों ज' डिसकासन खालामलायदों, ज' रायज्लायलायदों, ज' हाबा मावदों। आरो फैबाय थानाय समावबो जों बिदि इउनिटि थानानै साब्रैजोंनो जोङो जोंनि जिखिनि टिम मेम्बार बिसोरखौ हेफाजाब होलायनानै हयथ' इयुनाव बेबायदिनो हाबाफोरखौ मावलांनो हायो। बेखिनिखौ आङो आंनि लोगोफोरनिफ्रायबो आसा खालामो। दिनैनि जिथु गायसनथाय सान बा बार्थडे हाबाफारि सोर सोर आलासिफोरखौ लेंहरनानै जोङो दिनैनि बे जोंनि बड'लेण्ड मिडिया नेटवर्कनि जिखिनि जोनोम सान बेजों लोब्बा लाखिनानै जोङो फिसा केक हानायनि गेजेरजों जोंनि नैबे जोनोम सानखौ दिनै हगार हरनो हाबाय। दा बेयाव जोङो आलासि महरै मोननो हादोंमोन जोंनि बेंटल आन्सलिक आबसुनिनो गाहाय नेहाथारि डेभिड बसुमतारी, लोगोसे कालसार नेहाथारि ललित बरगयारी, लोगोसे रबिनाथ बसुमतारी रां दोनथुमगिरि, आरो जोंजोंनो दंफायोमोन बड'लेण्ड रादाबनि फाउन्डार एक्स सिभिल एडिटर मैखोम बसुमतारी, बिथांखौबो जों मोननो हादोंमोन। लोगोसे टाइम्स नाव बड'लेण्डनि गाहाय सुजुगिरि प्रमेस्वर नार्जारी आरो जोंनिनो बेंटल फरेस्ट बिटनि जाय बिथां सरकारि मावसुमाबो होननांगोन बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैदोंमोन। दा बिथांमोनखौ मोननायनि गेजेरजों जोङो जिखिनि हाबाफारि केक हानाय फिसा फोरबो लानाय बे जोंनि नैथि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना जोंखौ हेफाजाब होफैदों। दा बिथांमोनखौ साबायखर बावदों। दा बेखिनि आलासिनि गेजेराव जोङो दिनैनि हाबाफारिखौ फिसाब्लाबो गाजा गोमजायै जों फोजोबनो हादों।